खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' ब्लग चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 16 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होनना आसा खालामबाय। नगाव जिल्लानि सिङाव थानाय कलियापारायाव सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाया हाइ भल्टेजनि थाराव हरखाब नांजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय फरायसा गथ'नि मुङा जाबाय सुदर्शन भुजान। गथ'आ लोगोफोरजों गावसिनि न'नि बायजोआव गेलेबाय थानाय समावनो हरखाब थाराव शर्ट जायो आरो बेबादि दुखुनांथाव जाथाया जानो मोनो। सासे बर' सुबुंखौ 10 बोसोर जेलनि साजाजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना खालामदों बिजिरसालिया। थांनाय 2021 मायथाइनि 19 मेआव क'क्राझाराव थिखादार शिव प्रसाद ब्रह्मखौ गाज्रियै बुथारनाय जाथाया जादोंमोन। बेनि सायावनो दाख्लै समबाराव राय होयो जिल्ला बिजिरसालिया दिपु नार्जारिखौ 10 बोसोरनि जेल आरो 10,000 रांनिबो जुरिमाना खालामदों आरो बे 10,000 रांखौ होनो हायाब्ला 6 दान जेल जाबावनांगोन। 10 बोसोर 6 दान जेल जानांगोन बिथाङा। मख'जाथावदि कभिडनि समाव हरनि 10 बाजिसोआव लोगो सासेजों शिव प्रसादआ टिकानि सोमोन्दै सावरायलायखांनानै लोगोखौ लामासिम दोनफैदोंमोन। थिग बे समावनो सासे आइजोआ नखरारि नांज्लायनायाव शिव प्रसादनाव मदद बिदोंमोन। शिव प्रसाद ब्रह्मआबो मदद होनो थाखाय थांनायावनो लामा ससेयाव दिपु नार्जारिखौ लोगो मोनो। बेनि उनाव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। बेयावनो दिपु नार्जारिया गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन शिव प्रसाद ब्रह्मखौ। गुबुननि नखरनि जेंनाखौ सुस्रांनो थांनायावनो गावहासो जिउ खोमाना लानांदोंमोन। दायो बेनि सायाव राय होबाय। दायनिगिरि दिपु नार्जारिया बे समाव 19 बोसोर बैसोनिल'सोमोन। फावखुंगुर थाख्लाय बिथाङा जिनाहारि खालामनाय दायाव हमजादोंमोन। बिथाङा सासे आर्टिस्ट जानायलाय आर्टिस्ट एबा कालचारनि फैला जे बरगयारि बिथाङा खौराङाव फावखुंगुर थाख्लायनि सायाव मा फोरमायखो नोंथांमोनहा नायलांदो। थाख्लाय बिथांनि बेलायाव आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन। थाख्लाय बिथाङा सासे आर्टिस्ट जानायजों लोगोसे सोंहां मोनखादों आं। जियानो जा थाख्लाय नार्जारिया जोंनि बिथाङा सासे लोगो। आंनिल' लोगो नङा, जोंनि हारिमु फोथाराव जोंहा जेसेबांखिनि आर्टिस्टफोर दंलायो जों बयबो लोगो। आरो बिनि अनगायैबो आं हिसाबै आंनि खोथा बुङो। आंहा जिहेतु इडुकेसन बिथिङावबो जोंहा खामानि मावो हिसाबै गोबां मास्टार प्रफेसारफोरबो लोगो दं। सांस्कृतिक बिथिङावबो गोबां लोगोफोर दं। बिदिनो समाज बिथिङावबो गोबां लोगोफोर दं। नाथाय बे लोगोफोरनि गेजेरावहाय हरनि खोमसियाव मोखां खाथेनानै बिसोरो मा खामानि मावो जोंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया। दा जियानो जा थाख्लाय बिथांनि बेलायाव आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन। थाख्लाय बिथाङा सासे आर्टिस्ट जानायजों लोगोसे बिथाङा प्रफेसनेलि सासे पुलिसाव साख्रि मावनाय मानसि। दिनै गोबां मानसिफोरखौ जोङो बुंनाय नुदों जे थाख्लाय नार्जारिखौ लानानै जोंनि माखासे आर्टिस्टफोरखौ सोंखारिनाय जे आर्टिस्टफ्रा बेबायदिनो एक्टर एक्ट्रेसफ्रा बेबायदिनो होननाय सोरखौबा खोनादों। दा बे बेलायाव अब्ला जोंबो ओरै बुंनो हायो नामा जे थाख्लायाथ' सासे पुलिस, थाख्लाया सासे पुलिस होननानै फुरा पुलिस डिपार्टमेन्टखौ जोङो बदनाम खालामदों। दा गतिके बियो जाया, बियो गनायजाथाव नङा। आं बे बेलायाव बेखौनो बुंदों, मानसिया गावबागाव मोनसे केरेक्टार थायो। बे केरेक्टारखौ गाव जि जायगायावनो थायाथों मानो, बिनि मास्टारानो जायाथों मानो, प्रफेसारानो जायाथों मानो, उकिलानो जायाथों मानो, पुलिसानो जायाथों मानो बा आर्टिस्टआनो जायाथों मानो, बे गावनि आखुनि बियो जिहेतु केरेक्टार मोनसे थाखायो नालाय, बे केरेक्टारखौ बियो जायखिजाया जायगायाव थानानैबाबो मावखागोन। दा ओंखायनो प्रफेसनखौ लानानै जों सोरखौबा सोंखारिनांगौ बा गासैखौबो बदनाम होनांगौ दं होननानै आं सानो। दा जिहेतु बिथाङा जोबथा सालायाव दं, बिथांनि नैबेखौ खालामनाय बा बिथांनि जिथु केस, बे केसखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिसारनिफ्राय माबा मोनसे पलिसि लादोंमोन। बेखौथ' जों बिसा हिसाबै नांनायनि खोथा फैया। दिनै आयेना बिथांखौ बिजिरगासिनो दं। बिसोर बिजिरनायनि गेजेराव जुदि दायनिगिरि हिसाबै बिथाङा गनायजायोब्ला निस्सय आयेना गनायगोन।
आरो बे बेलायावनो नोंथाङा मोनसे कुइसनखौ सोंखागोन ओंखायनो आं मोनसे खोथाखौबो बुंगोन जे आयेना बेखौ जुदि दायनिगिरि हिसाबै बेखौ जुदि गनायोब्ला बा दायाव जुदि गोलैयोब्ला बिसाया बिनि सायाव मा थांखि लागोन नोंथाङा निश्चय बे कुइसनखौबो सोंखागोन आरो दा खोथाया जाहैबाय मा बिनि डिसिसनखौ जों रावबो लानो हाया जों फिला सोरबा मेन्डेला सोरबा माने गुरु पबित्र सोरबा सपन ब्रह्म सोरबा दीपक रामसियारि जोङो रावबो लाया जोंहा आफादा मोनसे संबिजिर दङ बे संबिजिदा डिसिसनखौ लागोन जेरैहाय सिगांफ्राव गुबुन गुबुन आर्टिस्टफोरनि बेलायावबो जा डिसिसन लाबाय बेखौ सोरबा बेक्तिया लायाखै सोरबा मेन्डेलाया लायाखै सोरबा फिलाया लायाखै बा आफादनि सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ लायाखै जोंहा संबिजित दं हिसाबै संबिजिदा बिनि डिसिसनखौ लागोन निश्चय थाख्लायनि बेलायावबो जुदि बिनि दाया जुदि जायोब्ला दाया जुदि नंमारगौब्ला जोंनि आफादनि जि संबिजित बे संबिजिता बिथां डिसिसनखौ लागोन आरो दायखौ बिथांखौ मा खालामनांगौ बेखौ संबिजितानो खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननिसिम लाबोनो हायो एसेनोसै गोजोन्थों